लोगोफोर ना हमहैदोंमोन जा जि साफा साफा ना मोनदों नै नाया जि साफा साफा बामि बाल्लि जि मोजां मोजां ना मोनबोदों। हाय लोगोफोर खुलुमबाय। नै दिनै जोंनि फुख्रियाव दैमायाव ना सारदो आरो माने ओमफ्राय बेयाव बिराद ना दङ आरो माने नाखौ सारखांबाय दायो हमनो फैदो आरो नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम। नै बेसरा जि साफा जाखादों नै बेसर माखाया जोंहानि बेसरा जि मोजां जादों नै बिबार बारबाथ' देनां जा साफा नुखागोन। दैया रानथ'वाखै लोगोफोर दायो सारगासिनो नै मिसिंजों दायो खिनि दैया राननांगोन आरो बे दैखौ फोराननो हानाय नङा फेमुक दं। दायोनो खावसे हमखांबाय नै सुनानै खावसे नै हमबाय दङ दैयानो रानाखै फेमुक दं नालाय दैयानो फोराननायासै दै गिदिरावनो हमबाय आरो नै ना हमनो थांनाया नाखौनो हमनो मोनासै आंहा लोगोफोर नै फिसाफोराबो आख' फाख' नालाय ओंखायनो नाखौनो हमनो मोनासै थेवबाबो बिसोरनि हमनायखौनो एसे नायना फैबाय आरो नै नाया जि साफा साफा बामि बाल्लि जि मोजां मोजां ना मोनबोदों सेनार जावरिब' नै आरो थथागालि जि मोजां मोजां ना मोनबोदों नै लोगोफोर सिंगिबो दङ मागुर आरो नै खावसे सायबाय खावसे रानबाय। दायो नै लोगोफोर ना सेनार ना बामि ना बाल्लि गोदानानै माने जयै राननोसै लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम साबस्क्राइब खालामना दोन लोगोफोर। दायो नै नाखौ जोङो जमा लाबखांनानै रानबाय बोथिया थुरि इमाखा गोरि आरो फारसेथिं नै फिथिख्रिफोरखौ रानगासिनो दं आरो खावसेखौ खान्थायाव सोबाय बाल्थिंफोराव सोबाय लोगोफोर नायलांजोब भिडिअखौ।